बे समाव आङो जोंनि मानगोनां सारखौ आङो आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय। माने जोङो दा माखासे सारनि बिसय जोङो मिथिना लागोन आरो जोङो नागालेण्डआ फ्रिडम माबोरै मोन्दों, स्टेटखौ माबोरै मोन्दों, बिनि बिसयबो खोन्थागोन। बे समाव आङो सारखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोबाय। Praise the Lord. आं दा बुंनो सानदों, जोंबोथ' हादर बिदों बर'फ्रा आरो नागाफ्राबो हादर बिदों, नाथाय बिसोर मोनग्रोबाय, जों मोनथ'वाखै। जों माबोरै हादर मोनगोन? दिनै जोंनि खाथियाव थानाय जों एखे इजराइल बंस'नि नागा बिथांमोनहा माबोरै हादर मोनदों? बिथांमोनहाबो गोबां अस्त्र बाहायदोंमोन आरो जोंनि बर' हारिनि जेसेबां अस्त्र बाहायनायनि सक्ति, बिनिख्रुइ रासिन बिस्रा दंमोन। नाथाय जेब्ला बिसोरो हादर बिनायाव गोबां अस्त्र बाहायबाय, इसोरा बिसोरखौ फंसे राव बुंबाय, "ओइ नागाफोर, नोंसोरनो बर' हादर नांगौ नामा? औ, जों हादरनि थाखायनो जोङो नांदों। अब्ला नोंसोरो गासै अस्त्रखौ फबजोबदो आरो आंनियाव फैदो, अब्ला नोंसोर हादर मोनगोन।" बे बाथ्राखौ इसोरा माबोरै बुंखो नागाफोरनियाव? बिनि गुदियावनो दङ गोनांथार बाथ्रा। नागाफोरनि गेजेराव बिसोरनि सामाजिक बेबस्थाया गिलु बालुमोन, जोंनि बर'फोरनिख्रुइ गिलु बालुसिन। मानो होनबा बिसोरा हाजो थरफा न'खरफा थायो, हाजो थरफा बंस' मोनफा आरो गुबुन हाजोनि मानसिफोरजों बिसोरा मिलायलायनाय गैयामोन। मोनसे हाजोनि नागाया गुबुन हाजोनि नागानि सायाव जि सथ्रुथा, गावजों गाव सिथारलायनाय आरो मानसि सिथारनायनि खर'खौ बुथुमनानै दोनगोन बै मानसिया आरो बोसोर जोबनायाव बियो बेसेबां मानसि सिथारनो हाखो, बिनि न'खराव जुदि रासिन मानसिनि खर' दंब्ला बे गावबुरा जायोमोन। प्रत्येक बोसोर बेबादि सिस्टेममोन बिस्रा। नाथाय इसोरा बिसोरनि सायाव अनखांदों। बे बाथ्राया जाहैबाय 1981, 61 मायथाइयाव इसोरा नागाफोरनि गेजेराव मोनसे गिदिर खामानि मावदों। बे गिदिर खामानिया जाहैबाय मोनसे नागा मण्डलियाव बिसि फिसाय सानैखौ इसोरा हमबाय। इसोरा हमनानै गोथार जिउजों दैदेनजानाय समाव मण्डलिनि मानसिफ्रा बिसोरखौ बुजिनो गोब्राब मोनदों। बिनिखायनो बिसोरखौ मण्डलिनिफ्राय बाहेर खालामदों, बैखद खालामदों। बेबायदिनो न'खरनि मानसियाबो बिसोरखौ हुयेन हरबाय, बिसोरो न'आव थानो मोनाखै। बे बिसि फिसाय सानैया न'आवबो थानो मोनाखै, फिसाज्लाफ्रा बिसोरखौ हुयेन हरबाय। अब्ला बे हौवा हिनजाव सानैबो फिसाफोरखौ गारनानै हाग्रायाव थांनो गोनां जादों। बिसोरा जोमग्रा हिबो गैया, मोदोमाव जे सि गाननाय बेखौ लानानै बिसोरो हाग्रायाव हाबनो गोनां जाबाय, बोराय बुरै सानैजों। आरो हाग्रायाव मा जानो? बिसोरो दंफां रोदा, दंफां बिगुर, दंफां बिलाइ जानानै थानांबाय। हेलिकप्टारजों बेदर गोरान खोख्लै खोख्लै हरोमोन आरो बे बेदर गोरानखौ जायै जायै बिसोर थायो। जेब्ला बोसोरबा जाबाय, अब्ला दाबसे जायगानि गंबा गामिनि नागा रायजोफ्रा सानखांबाय जे जोङो मोनसे इसोरनि थाखाय आरज थावनि बानायनांसिगोन। बे आरज थावनिखौ बिसोरो गासपानि ओनसोलनि खाथियाव फसंदों। बेनो जाहैबाय नागालेण्डनि बिथोराव प्रथम फसंजेनजानाय आरज थावनि। बे जाहैबाय साथे आरज थावनि। बे साथे आरज थावनियाव गोबां नागाफ्रा सारिगिदिंनिफ्राय फैनानै इसोरखौ गाबज्रिबाय आरो बिनि गेजेरजों इसोरा अनखांबाय आरो इसोरा बुंबाय नागाफोरखौ, नोंसोरनो जुदि हादर नांगौब्ला नोंसोरनि अस्त्रफोरखौ हायाव फबजोबदो। होमब्ला मा जाबाय? जेब्ला अस्त्रफोरखौ हायाव फबजोब्बाय। एनएससिएन लिडारफ्रा मा सानखांबाय? हाब, गासै अस्त्रखौ हायाव फबजोबोबा जों माबोरै सोमावसारनो? मा अस्त्र मोनबावनो जों? अस्त्र हिसाबै बिसोरो नाजावना लाबाय बाइबेलखौ। जेसेबां एनएससिएन लिडारफोर दं, केप्टेन, कामान्डार, लेफ्टिनेन्ट, गासै पास्टर जाजोब्बाय, पास्टर जाजोब्बाय। आरो बिसोरो मा खालामो? हाग्रा गेजेराव थांनानै बिसोरो फास्टिं थायो, लगन प्रार्थना। सानसे, साननै, सानबा, 20 दिन, जेसे गोबाव हायो एसे गोबाव बिसोरो फास्टिं थानो बेबस्था खालामबाय। आरो बिसोरो जिहेथु आर्मिफ्रा बिसोरखौ सान हर नागिरबाय थायो, बिनिखायनो बिसोरो पास्टर जानानै मा, आरो बिसोरो मा खालामबाय? हाग्रा गेजेराव जेब्ला फास्टिं थायो, बे फास्टिं थानाय समाव आर्मिफोर फैब्लाबो बिसोरखौ नुवा। हाजो गैयाबाबो हाजो जागोन सारिगिदिं। आर्मिया फैनानै बे हाजोखौ सोरखिनो हाया, बे हाजोखौ गाखोनो हाया जासे हाजो गोजौ खालामना होयो। होमब्ला बिसोरो बे हाजो गेजेराव आलो गोजोनै जेसे गोबाव गोसो एसे गोबाव फास्टिं थायो। बेबायदिनो बबेबा जायगायाव आरोबाव फास्टिं थानायाव मा खालामगोन? इसोरा सारिगिदिं अर जोंब्लाव होजोबगोन। आर्मिफ्रा फैयोब्ला बे अरखौ बारनो हायिनि थांफिननो गोनां जायो। आरो बबेबा जायगायाव मा खालामगोन? जेराव बिसोरो फास्टिं थागोन, खोमसि खोमलाव, सानावनो गावजों गाव नुलायलायै जायो। बेबायदि खोमसि खालामना होयो इसोरा। बेबायदियैनो जेब्ला आर्मिफ्रा नागिरै नागिरै एनएससिएन लिडारफोरखौबो मोनला, केडारफोरखौबो मोनला, होमबा निरासा जाबाय। गोजौआव मा अर्डार हरनो? गोजौनिफ्राय सोंहरो, माबोरै जाखो हा, एनएससिएनफोरखौ हमनो मोनला नामा? मा खालामनो? गैया, जों नागिरना मोनाखै। अब्ला दिल्ली सरकारा एनएससिएन लिडारफोरखौ लेंहरबाय, इसाक मुइबामोनखौ लेंहरबाय। औ, बेनिफ्राय मा जाखो? नागालेण्ड हादर होनो गोनां जाबाय। बेबायदि नागाफ्रा नागा हादरखौ मोनदों, इसोरनि दयाजों मोनदों। अस्त्रखौ फबनानै, बाइबेलखौ अस्त्र हिसाबै बाहायनानै नागाफ्रा रायजो मोनदों। बेसे सोमोनांथावथाव बाथ्रा, आसरित बाथ्रा। मानो होनबा नागाफ्राबो इजराइल बंस'नि मानसिखाय, इसोरजों सायख'जानाय जाथिखाय, इसोरा जेरै गोथार बोसोनाव बुंदों, लेबि पुस्तकआव, इजराइलनि सासेबो फिसाफ्रा गोदाव सोराव जानाय नङा आरो इजराइल बंस'खौ रावबो स्थायी भाबै गलाम हिसाबै बाहायनायनि अधिकार गैया। बेनिखायनो भारत सरकारा नागाफोरा जि थांखि लादों, इसोरनि आश्रय लादों, नै बिनिखायनो भारत सरकारा नागाफोरनो आलादा हादर होनो गोनां जादों। बिफा इसोरखौ दिनै रंजा खुसियै फालिनो खाबु मोनदों। दा बिनिखायनो जोङो नुनो मोनगोन, सोरबा जुदि एनएससिएन लिडारखौ लोगो मोनोबा सों, नोंथांमोनहा मानि थाखै एनएससिएन लिडारफ्रा दिनै पास्टर जाजोबखो? दा आं बेबायदिनो डिमापुराव सासे एनएससिएन लिडारखौ लोगो मोनदों, पास्टरखौ। साहाथे प्रेयार सेन्टाराव जेब्ला आं फास्टिङाव थांदोंमोन, 21 दिननि फास्टिङाव, अब्ला बहाय अलं होननाय पास्टरखौ आं लोगो मोनदों। डिमापुरनि बियो, बेबो एनएससिएननि केप्टेनमोन। नाथाय बियो अस्त्रखौ गारनानै इसोरनि खामानि मावग्रा जाबाय, पास्टर जानानै। आरो बियो दुखु प्रकास खालामदों। बियो बुंदों, आंहा बर'फोरनि गेजेराव मावनो जोबोद गोसो दं। आरो बेबायदिनो बियो आंजों रायज्लायनानै गुवाहाटिनि सेलवाम प्रेयार सेन्टाराव मोनसे समाव नै दिनैनि बोसोरनैनि सिगां प्रग्राम खालामफैदों बर'फोरनि थाखाय। दा बेबायदिनो गोबां एनएससिएन लिडारफोरखौ आं लोगो मोनदों, सानै साथामसो एनएससिएन लिडारफोर जायफ्रा पास्टर जाजोब्बाय, बिथांमोनहाबो बुंदों। जोङो बर'फोरनि गेजेराव खामानि मावनो जोबोद गोसो दं होननाय बाथ्रा। दा बिसोरहा गोसोआ बेनो, बर'फोरखौ मिथिगौ, हादर बिदों, नाथाय हादरखौ दाबो मोनाखै। मानो होनबा नागालेण्डनि साथि प्रेयार सेन्टारावनो दोरसोनाव खोन्थाखादों बर'फ्रा माबोरैबा हादर मोनगोन, मानो मोनाखै, बेखौ रोखा रोखा बुंदों। बेनिखायनो आङो सानदों, नागाफ्रा जेरै बाइबेलनि आश्रय लानानै नागा हादर मोनदों, जों बर'फ्राबो इसोरजों सायख'जानाय जाथिखाय इजराइल बंस'नि जाथि आरो नहनि देरसिन फिसा सेमनि बंस'जों बर'फ्रा जेरै इसोरा इजराइलफोरखौ थाइजेननाय फिथाइ हिसाबै सायख'ना लादों, जोंबो इसोरनि थाइजेननाय फिथाइनि थाइसे फिथा। बेनिखायनो जोंबो इसोरनाव आश्रय लायोब्ला जोंबो बर' हादरखौ मोनगोन।